constituency create Odalguri Lok Sabha constituency create Odalguri Lok Sabha constituency साब डिविजनाव 2 घन्टा धरना कार्यसुचि लानाय जादों। बेनि गुबै जाहोनानो जाबाय जोङो मोनथाम जायगाया जाबाय उदालगुरि साब डिविजन, भेरगाव साब डिविजन आरो तामुलपुर साब डिविजन। जि इलेक्शन कमिशन अफ इन्डिया थांनाय 20 जुनाव जि मोनसे खसरा जि पार्लियामेन्ट सिटखौ लानानै जि फोसावनानै होबाय, बेवहाय जोङो उदालगुरि कन्स्टिट्युएन्सि जि पार्लियामेन्ट लुबैनाय बे जनगोष्ठी बा ट्राइबेल हिसाबै जोङो मालाबाबो गोजोननाय गैया। बेनिखायनो दिनैनि बे 2 घन्टा जि धरना हाबाफारिनि गेजेरजों जोङो माने इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ जोङो दिनै माने सोंखारिनो लुबैदों। जिहेतु जि उदालगुरि कन्स्टिट्युएन्सिनि आन्डाराव गोलैनाय जिखिनि मोनद' जि एलएसि बियो मोनसे 6 शिड्युल एरियाजों दाजानाय। बेनिखायनो जिहेतु कार्बि आलं आरो डिमा हासावखौ माने ज' लागायनानै जिहेतु 6 शिड्युल एरिया बेयाव मोनसे मोनद' एलएसिखौ लानानैनो मोनसे पार्लियामेन्टारि सिट बानायना होनाय जादों। ओंखायनो माने जि इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बेखौ जोंनि खेत्रआव बा जि बिटिआर ओनसोलनि जि रायजो राजा बा ट्राइबेलफोरखौ डिसक्रिमिनेसन खालामनाय जादों, बेखौ लानानैनो दिनै माने दुलाराय बर' फिसा आफाद तामुलपुर जिल्ला माने राभा छात्र घन्टा, बर' थुनलाइ आफाद, लोगोसे उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफाद बा मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरा ज' जानानै दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो दिनैनि बे धरना कार्यसुचिनि गेजेरजों इलेक्शन कमिशन अफ इन्डिया जुदि खोनासंनानै खामानिखौ मावाब्ला बेनि उननि हाबाफारियाव जोङो बेनिख्रुइ गिख्रंथावसिन हाबाफारि लानाय जागोन। आरो बेनि गेजेरजों जोङो बेखौनो जोंनि मानगोनां जिखिनि रायजो राजा बा मेलेमजिबि बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों। बेयो मोनसे पलिटिकेल जि डिप्रेसन बेखौ खालामनो नागिरदों। ओंखायनो इलेक्शन कमिशन अफ इन्डिया जिखिनि खामानि मावनो नागिरदों, बेवहाय जोङो बिटिआर ओनसोलाव थानाय गासिबो माने ट्राइबेल जनगोष्ठीफोरखौ जोङो खावलायदों। आरो जोंनि जि बर' माहारिनि मेलेमजिबि भारतनि इलेक्शन कमिशना फोसावनाय जि रिडिलिमिटेशननि एबा समष्टि दाफामनायनि बेलायाव मोनसे खुद्रिसारनाय हाबाफारि लानाय जादों। आरो बे खुद्रिसारनाय हाबाफारिखौ बेनिखायनो लानाय जादों जे जोङो सानदोंमोन उदालगुरिया मोनद' समष्टिखौ लानानै एबा 6 शिड्युल एरेन्जमेन्टनि सिङाव थानाय जि मोनद' समष्टि बेखौ लानानै मोनसे पार्लियामेन्टारि समष्टि जागोन बेखौ जोङो सानदोंमोन आरो बियो जोंनि डिमान्डमोन। नाथाय थांनाय 20 जुनाव फोसावजानाय जि ड्राफ्ट, बे ड्राफ्टआव जों नुबाय उदालगुरि समष्टिनि अनगायै बेवहाय दरं मुङै बियो फोसावजादों। दा बेनिखायनो जोङो बिटिआर हालामाव थानाय मोनद' समष्टिनि जे रायजो राजाफोर बर' आरो गुबुन गुबुन ट्राइबेल माहारिनि मानसिफ्रा जों खुद्रिसारनायखौ जोङो दिन्थिदों। मानोना जोङो बेखौ मालाबाबो गनायना लानो हाया। जि 6 शिड्युल एरेन्जमेन्टआव जोंनो मोनद' समष्टिया जोंहा दंखायो। दा बे मोनद' समष्टिजों मोनसे लकसभा समष्टि जानायनि मोनसे क्राइटेरिया बेवहाय जोङो नुदों। आरो बेबायदिनो आसामाव एबा कार्बि आंलंआव आसामनिनो कार्बि आंलंआव मोनसे जि मोनद' समष्टिखौ लानानै बेवहाय मोनसे पार्लियामेन्टारि समष्टि जानो हायोब्ला जोङो उदालगुरि समष्टिया मानो जानो हाया, बे मोनसे जोंनि सोंलु। दा बेनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो बिटिआर हालामाव थानाय जि गुबुन गुबुन हारि माहारिनि आफादफोर ज' जानानै जोङो दिनै सोमावसारनाय हाबाफारि लादों। आरो बे सोमावसारनाय हाबाफारिया कन्टिनिउ जागोन जेब्लासिम भारतनि इलेक्शन कमिशन एबा आसाम सरकारा जोंनि जि दाबि उदालगुरिखौ लकसभा समष्टि हिसाबै जेब्लासिम गनायनानै लाया अब्लासिम जोंनि सोमावसारनाया गोख्रोङै थांबाय थागोन आरो बेखौ जोङो कन्टिनिउ खालामलांबाय थागोन।